BPFनि अनगा BTCआव दासिम साबसिन राजखान्थि दोलो गैया। जोंनो नांगौ अरायबो हाग्रामा महिलारि। जायफोरा BPF दोलोखौ नागारना गुबुन दोलोआव थांदों बिसोर BPFआव फैफिननोसो नांगौ, बुंदों नेरसोन बर'आ। दा बिथांखौ आं गुरैहै खावलायगोनसो हायोब्ला जोंनि दोलोआव गिदिंनानै फैफिन आरो बिथांजों लोगोसे जेसेबांखिनि दैदेनगिरि बिबानगिरि दं बिथांमोनाबो BPF दोलोआवनो फैनानै जों बयबो खौसेयैनो ज' ज'यै खामानि मावनांगौ। जाय बुंदों बिथाङानो रोखा खालामथों आं माब्ला आरो मानो UPPआव जयनिं जानो नागिरदों, बुंदों नेरसोन बर'आ। दा मैयानि जिथु जाथाय आं बेखौ गुरैहै खावलायगोन। आं सोरखौबा समालोचना खालामनो थाखाय आं बुंयाखै। बे जायफ्रा बुंदों आंखौ UPP दोलोआवहाय जगदान खालामगोन, जायआनो बुंदों बिथाङानो क्लियारिफिकेसन होथों बबेनिफ्राय मा मोननानै बिथाङा माने बे UPP दोलोआव हाबगोन होननानै बुंदों। खाम्फा बरगयारिया फैगौ 15 नङाब्ला 16 फेब्रुवारियाव नेरसोन बर'आ UPP राजखान्थि हान्जायाव आखाइ गोरोबहैगोन फोसावनायनि सायाव BTC-LAनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ खौरां बिजोङाव रोखायै फोरमायदों दि बे 5 बोसोराव जाबायदि गाज्रि अबस्था खालामबाय BTCनि थासारिखौ बे दोलोआव जयनिं जानायनि जेबो जुक्तियानो गैया। दायो आथिखालाव जोंनि राजखान्थिनि थासारिया जि अबस्था जानानै दङ, बे नोजोरखौ नायोब्ला बे बिथिंखौ नायोब्ला जों नुयो BPF दोलोआनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बे जोंनि नैबे BTC ओनसोलाव आन्चलिक दोलो हिसाबै दोलो जानानै दङ। दा बेखायनो आं गुबुन दोलोआव थांनांगौनि जेबो खोथायानो गैला। आं BPFआवनो दं आरो BPF नागारना गुबुन दोलोआव थाङा। नेरसोन बर'आ UPP राजखान्थि हान्जायाव आखाइ गोरोबहैगोन फोसावनायनि बाथ्रानि सायाव नेरसोन बर'नि खौरां बिजोङाव क्लारिफिकेसन। बे बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। मैया बबे मिटिङाव माब्रै बबेनिफ्राय मा मेसेज मोननानै आंनि थाखाय मोनसे मेसेज होदों जे आङो 15-16 नैबे फेब्रुवारि दानाव UPP दोलोआव जइन जागोन होननानै बुंदों जोंनि मानगोनां बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा। बिथांजोंथ' आं बे बेलायावहाय जेबो डिटेल्स आं जेबो रायज्लायनाय जायाखै। बिथाङा आंनाव मोनसे समावहाय फन हरदोंमोन आरो सोंदोंमोन नोंनिफ्राय मा, बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। आं दासिमबो क्लियार जायाखै बे खोथाखौ बिनि सिगाङावहाय आं बुंनायनि। बेबायदि बुंहरसेयावबो बिथाङा मैया जे मा खोथा लानानै बिथाङा आंनि सोमोन्दै बिथाङा UPP दोलोआवहाय जइन जागोन होननानै बुंदों, बेखौ आं माने क्लियारिफिकेसन आंनिफ्राय होनो सानदों जे बेवहाय जेबो भित्ति गैया। आं आसा फारिनाय थाबाय आंनि क्लियारिफिकेसनजों जाहाथे जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि BPFनि बिथांमोननियावबो जाहाथे सन्देह थालाया मायबाफोर दंमारोमोन ना बेखायसो खोथा ओंखारदोंनो। दा खोथाया ओंखारखागोन दिनैनि थारिखआवहाय बयबो बिदिनो प्रल'भन होयै बायदिसिना खोथा बाथ्रा दिहुननानै सोरनिबा इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय बयबो राजनिति हान्जायानो बेबादि पुलिसनि गेजेरजों खारनोबो हागौ। नाथाय BPF दोलोआ दिनै स्ट्रिक्ट, दिनै जों गावबो गसंथानानै बुंनो हायो फैबाय थानाय समाव BPF सरकारानो जागोन, BPF दोलोनिफ्रायनो सरकार जागोन। सरकार जागोनखौ जों मिथिसेयावबो जों जे दिनै आरो गुबुन दोलोआव थांनांगौ बेनि मा खोथा थाबावनो। मैया जा जिथु आंखौ क्लियारिफिकेसन होदों बिथांमोननिफ्राय बियो नंखाय। जोंनि दोलोनि सोद्रोमा, जोंनि दोलोनि दैदेनगिरि, जोंनि दोलोनि जाय माने सुबुंफ्रा जोंनि BPF दोलोखौ मोजां मोनो रायजो राजा मानिजाथ' रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरैहै खावलायबाय आंनि सायाव जेबो सन्देह थानाङा। आं फैबाय थानाय समावहाय BPF जानानै दैदेनलांगोन, BPF जानानै खामानि मावलांगोन आरो BPFनि थाखायनो आं खामानि मावगोन। नैबे 5 बोसोराव जि अबस्था जादों दायो BTCनि अबस्थाया बुंथावला। बुङोब्ला मोननैबो दोलो बबेबा दोलोखौबो जों बुंनांगौ जायो। दा जायखि जादोला जों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा बुंनानै जोंनि इमेजखौ जों मोजां खालामनो बेयाव जों गैया। जोंनि आदर्श दंखायो, BPFनि आदर्श दंखायो। BPFआ मोनसे आदर्शनि गेजेरजों प्रिन्सिपाल आइडिय'लजिनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरखौ लानानै बिभिन्न जाथि जनजाथिखौ लानानै बे नैबे BTC ओनसोलनि सारबांगिन जौगानाय हाबाफारिनि थाखाय बा जौगानाय खामानिनि थाखायनो दिनै BPF दोलो खालामनानै रायजो राजाफ्रा बेवहाय मुखुब जानानै दङ।